बिटिसिनि गेजेराव जेसेबां साखरि ओंखारो बेखौ बिटिसिनि मानसियाल' एप्लाइ खालामनो मोनोमोन खिन्थु दा बे बुस्थुआ गैला। दानि टेट साखरियाव बहुद बायह्रानिफ्राय फैदों होननाय खोनादों खिन्थु बिथांमोना मा खारनाव बेखौ होदों जों बुंनो हाला। साख्रि बाख्रिनि खेथ्रआव UPPL बिथांमोनाथ' गोबां खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होनाय खिन्थु बिथांमोना एखेबारे बिनि उल्था मावबाय। हाग्रामा महिलारि बिथांनि समाव खमावबो बिथाङा 10निफ्राय 20,000 टारगेट फरगेटआव बिथाङा साख्रि होदों। इभेन बिनि गोजौआव थानाय साख्रिफोरखौ एकर्ड मोनसे जाबाय। एकर्डनि उनाव जाय एकर्ड खालामग्रा दोलो बिथांमोननि दासिमबो केस जोबाखै बा सोरबाया दाबो जेलाव दं जेलनिफ्राय गवाखै। बिराद दुखुनांथाव जों आवगोलाव बेबायदि नुफेराखैमोन। आंथ' बिदि माबा मोनसे टारगेट लानानै आं बिदि मावदों बिदि नङा। आं बिदिनो मावबाय थायो। रायजोनि जेसेबां प्रब्लेम जेब्ला आंनो खोन्थाफैयो अब्ला आं गासै प्रब्लेमखौ सिरियास भाबै नायो आरो बेखौ मावफुंनो थाखाय जेरैबायदि आंनिफ्राय एफर्ट होनांगौ होयो। बे हिसाबै खामानिफोरखौ मावफुंनो हादों समस्याफोरखौ फोजोबनो हादों। अब्लाबो आं बुङा जे गासिबो हादों दाबो जथेस्थ' समस्याफोर दंबावो। दा बेखौ नुनानै रायजोफ्रा मा बुंदों मा बुङाखै बेखौ नोंथांमोना बांसिन मिथिसिगोन आरो। जोंथ' देग्लाय खोब मोजां थांखि लानानै जों आवगायगोन। जिहेथु थांनाय बारावबो जोंनि मेन थांखियानो जाहैबाय हा फाट्टा होनायमोन। जोंनाव गोबां जोंनि इन्डिजिनियास बिनि थागिबिफ्रानो माने जुग जुगनिफ्राय हाया दंब्लाबो दखलाव दंब्लाबो कागज गैया। दा बेखौ जों फ्रि भाबै उइदाउट प्रिमियाम बा टकेन मानि माबा मोनसे लानानै जोङो जि हा होनायनि बेबस्था जों बेखौ रायजोफोरनो बुंदोंमोन खोथा होदोंमोन नाथाय रायजोफ्रा थांनाय बाराव फोथायाखिसै। खिन्थु जोंना दाबो बे कन्टिनिउ एबार इलेक्सनाव जों बेखौ लानानै आवगायलांगोन आरो इतिमध्य जों बिनि थाखाय सार्भेफोरबो जों आराम्भ' खालामसिगोन। आरो बेनिफ्राय जोंहा दङ दा साख्रि बाख्रिनि खेथ्रआव थांनाय जि माने सरकारनि पार्टि UPPL बिथांमोनाथ' गोबां खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होनाय खिन्थु बिथांमोना एखेबारे बिनि उल्था मावबाय। खिन्थु जोंहाबो थांखि दं आरो बे हिसाबै जोंहा उदाहरनबो दङ। हाग्रामा महिलारि बिथांनि समाव खमावबो बिथाङा 10निफ्राय 20,000 टारगेट फरगेटआव बिथाङा साख्रि होदों। इभेन बिनि गोजौआव थानाय साख्रिफोरखौ बिथाङा माने आसामनिफ्राय एप्रुभेल लानानै बिथाङा सेकेन्ड ग्रेडनि साख्रिफोरखौबो बिथाङा एपइन्टमेन्ट होनो हादोंमोन। ओंखायनो जों एबारावबो जोंहा खमावबो फैगोन 5 बोसोराव 10निफ्राय 20,000 जों साख्रि होनायनि जोंहा मोनसे थांखि दं आरो। बर' होननाय नङा बेयावथ' दुखुनांथाव खोथाखा। मानो होनोब्ला जोंनि बिटिसिनि जि साखरि आवगोलाव जेरैबायदि सोलियोमोन बिटिसिनि गेजेराव जेसेबां साखरि ओंखारो बेखौ बिटिसिनि मानसियाल' एप्लाइ खालामनो मोनोमोन खिन्थु दा बे बुस्थुआ गैला। आरो दाथ' बेखौ बादखौनो होदो साख्रियानो जिहेतु ओंखारलाबा जिखिनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड दाख्लि डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट जालांबाय बेखौथ' आसाम हिसाबैनो आसामनिफ्राय इन्टारभिउ लाबाय। खिन्थु बेखौ जों गोदोनि बायदि रेसिय' हिसाबै नायोमोनब्ला जों बेखौ बिटिसिया खोब बुरजा मोनगौमोन आरो बिटिसिनि इन्टारभिउआ निजा बबेयाखै जागौमोन। अब्ला जोंनि गेजेरावनो मेरिट गथ'फ्रा बे साख्रिखौ मोनगौमोन आरो। मिनिमाम माने 28,000 जि टारगेट फरगेट बेनि गेजेराव 10% 12% मोनोब्लाबो खमावबो 3,000 मानसिया जोंनाव टारगेट फरगेटआव साख्रि मोनगौमोन। खिन्थु दाख्लै जों मा नुखो जोंनि ओनसोलफ्राव माने किजानि 100-200 गथ'फ्राबो साख्रि मोनाखै दां आरो गथाय बिटिसिआव। बेबायदि जोंहा बिराद थालांबाय। आरो दा खोनाबावदों किसुमान दानि टेट साखरियाव बहुद बायह्रानिफ्राय फैदों होननाय खोनादों खिन्थु बिथांमोना मा खारनाव बेखौ होदों जों बुंनो हाला। गैथारियाव होनाया बेलेग बुस्थु खिन्थु थासेयावबो जों बायह्रानिफ्राय होदोंब्ला बे खोब दुखुनांथाव आरो। बेथ' बिराद दुखुनांथाव। जिहेथु एकर्ड मोनसे जाबाय। एकर्डनि उनाव जाय एकर्ड खालामग्रा दोलो बिथांमोननि दासिमबो केस जोबाखै बा सोरबाया दाबो जेलाव दं जेलनिफ्राय गवाखै। बिराद दुखुनांथाव जों आवगोलाव बेबायदि नुफेराखैमोन। जिहेतु हाग्रामा महिलारियाबो बेबायदिनो सक्तिनि गेजेरजोंनो जिहेतु राजनितियाव फैदोंमोन खिन्थु राजनितियाव फैनाय लोगो लोगो बिथाङा गावनि आखाइजोंनो गावनि जेसेबां गावनि मावथि लोगोफोर दंमोन बिथांमोननि केसफोर जायफ्रानाखि भिक्टिम जानाय बिथांमोननि केसफोर भिक्टिम नखरफोरनो बिथाङा साहायज' होनो हादों जोबोद बाख्नायथाव आरो। खिन्थु दा जों बिथांमोननि समाव एखेबारे उल्था नुदों। एखेबारे